खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव जे ज' जानाय थामहिनबा इउपिपिएल बिपिएफ जे खौसे जानायनि बाथ्रा सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आबो बे आयदाखौ लानानै सिरि जानानै थायाखै आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय ज' जानायनि बाथ्राखौ बिथाङाबो बे समाव बुंबाय थानायखौ नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो मैयानि सानावबो बिथाङा खुगा बेखेवदों दे बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल दे सावरायनाया माबे थासारियाव दं बिथाङा रोखा खालामदों जे राजखान्थियारि बिथिंजों बे समाव इउपिपिएल आरो बिपिएफ जे सावरायनाय बे सावरायनाया दासिमबो आवगायाखै आरो बे बाथ्राखौ लानानै फोरमायथावथाव बेफोरबायदि जाथ'वाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ इटु चलि আছে তেনেকুৱা কথাবিলাক কিন্তু তেনেকুৱা কোনো ফাইনেল বা তেনেকুৱা লেভেলত এইটো অহা নাই আৰু ৰাজনীতিত সদায় তেনেকুৱা কথাবিলাক ওলায় যে কেতিয়াবা কাৰোবাৰ লগত ভাল কাৰোবাৰ লগত বেয়া কিবা আলোচনা বিলোচনা কিন্তু এতিয়ালৈকে ক'ব পৰা কোনো ঘটনা ইয়াতে হোৱা নাই समाव रोखा खालामना होदों दे दासिमबो बेफोरबायदि मोननै दोलोनि गेजेराव सावरायनाया आवगायाखै होननानै रोखायै खालामदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ रोखा खालामदों बिथाङा बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल नि जे सावरायनाय बे सावरायनाया रोखा फोरमायथावथाव बेफोरबायदि जाथ'वाखै होननानै रोखा खालामदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरो बेनि अनगायैबो बिथाङा बाथ्रा बुंबावदों नैबे समाव बिथाङा खौरांगिरिया सोंनायाव जे माबायदि थासारियाव दं आरो बोरैहाय जानो थांगासिनो दं आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव राजखान्थियारि बिथिंजों खौसे जानांगौना ना बे समाव बर' हारिनि बा बर' रायजो राजाफोरनि बिथिंखौ नायनानै बे समाव खौसे जानांगौ बे मोनसे गिदिर सोंथिखौ लानानै बिथाङा बुंथिना होदों जे बे समाव राजखान्थियारि बिथिंजों खौसे जानांगौब्ला बे समाव जाथावना नङा होननानै बुंदों नाथाय गुबुन फारसेजों जुदि हारिनि बाथ्राखौ लानानै बर' हारिनि बाथ्राखौ लानानै बा हारिखौ लानानै बे समाव खौसे जानांगौ बाथ्रा जुदि बुङोब्ला बे समाव खौसे जानाया गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो सिगांनि सानावबो बर' हारिखौ खौसेथि खालामनो थाखाय बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय खौसेथि खालामनायनि थाखाय सिगांनि सानावबो खामानि मावखादोंमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो बे समाव हारिखौ नायोब्ला बे समाव खौसे जानांगौ नाथाय राजखान्थियारि बिथिङाव बे समाव खौसे जागोना बेसेबां बे गिदिर सोंथि होनानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो बेनि अनगायैबो बिथाङा रोखा बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोनदों बे समाव बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जुदि बर' हारियानो जुदि खौसे जानो खावलायदोंब्ला बेवहाय आंबो मदद दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बे समाव नोंथांमोननो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि इटु चलि আছে তেনেকুৱা কথাবিলাক কিন্তু তেনেকুৱা কোনো ফাইনেল বা তেনেকুৱা লেভেলত এইটো অহা নাই আৰু ৰাজনীতিত সদায় তেনেকুৱা কথাবিলাক ওলায় যে কেতিয়াবা কাৰোবাৰ লগত ভাল কাৰোবাৰ লগত বেয়া কিবা আলোচনা বিলোচনা কিন্তু এতিয়ালৈকে ক'ব পৰা কোনো ঘটনা ইয়াতে হোৱা নাই बेखौथ' बयबो लुबैयो बर' माहारि खौसे जानायखौ बयबो लुबैयो नाथाय राजखान्थिभाबै जे खौसे जानांगौ बेवहाय बिनि जि थांखि बेबो रोखा जानांगोन जोङो राजखान्थि खालामनो खौसे जागोन ना हारि जौगानायनि थाखाय खामानि मावनो खौसे जागोन दा राजखान्थिया जेब्लायबो गोहोखौ लानानै बादायलायनाय दा हारिनि बाथ्राखौ जुदि बयबो सानोब्ला अब्लाथ' खौसे जानांगौ खौसे जानायखौ आंबो बरायो आगोलनिफ्रायनो नाजाबोदोंमोन खौसे खालामनो थाखाय दा बै समाव हाबोआखै दिनैबो जुदि बयबो खौसे जानो लुबैयोबा आंथ' निश्चय बरायगोन खौसेखौ इटु चलि আছে তেনেকুৱা কথাবিলাক কিন্তু তেনেকুৱা কোনো ফাইনেল বা তেনেকুৱা লেভেলত এইটো অহা নাই আৰু ৰাজনীতিত সদায় তেনেকুৱা কথাবিলাক ওলায় যে কেতিয়াবা কাৰোবাৰ লগত ভাল কাৰোবাৰ লগত বেয়া কিবা আলোচনা বিলোচনা কিন্তু এতিয়ালৈকে ক'ব পৰা কোনো ঘটনা ইয়াতে হোৱা নাই बेखौथ' बयबो लुबैयो बर' माहारि खौसे जानायखौ बयबो लुबैयो नाथाय राजखान्थिभाबै जे खौसे जानांगौ बेवहाय बिनि जि थांखि बेबो रोखा जानांगोन जोङो राजखान्थि खालामनो खौसे जागोन ना हारि जौगानायनि थाखाय खामानि मावनो खौसे जागोन दा राजखान्थिया जेब्लायबो गोहोखौ लानानै बादायलायनाय दा हारिनि बाथ्राखौ जुदि बयबो सानोब्ला अब्लाथ' खौसे जानांगौ
जानांगौ खौसे जानायखौ आंबो बरायो आगोलनिफ्रायनो नाजाबोदोंमोन खौसे खालामनो थाखाय दा बै समाव हाबोआखै दिनैबो जुदि बयबो खौसे जानो लुबैयोबा आंथ' निश्चय बरायगोन खौसेखौ इটো চলি আছে তেনেকুৱা কথাবিলাক কিন্তু তেনেকুৱা কোনো ফাইনেল বা তেনেকুৱা লেভেলত এইটো অহা নাই আৰু ৰাজনীতিত সদায় তেনেকুৱা কথাবিলাক ওলায় যে কেতিয়াবা কাৰোবাৰ লগত ভাল কাৰোবাৰ লগত বেয়া কিবা আলোচনা বিলোচনা কিন্তু এতিয়ালৈকে ক'ব পৰা তেনেকুৱা ক'ব পৰা কোনো ঘটনা ইয়াতে হোৱা নাই बेखौथ' बयबो लुबैयो बर' माहारि खौसे जानायखौ बयबो लुबैयो नाथाय राजखान्थिभाबै जे खौसे जानांगौ बेवहाय बिनि जि थांखि बेबो रोखा जानांगोन जोङो राजखान्थि खालामनो खौसे जागोन ना हारि जौगानायनि थाखाय खामानि मावनो खौसे जागोन दा राजखान्थिया जेब्लायबो गोहोखौ लानानै बादायलायनाय दा हारिनि बाथ्राखौ जुदि बयबो सानोब्ला अब्लाथ' खौसे जानांगौ खौसे जानायखौ आंबो बरायो आगोलनिफ्रायनो नाजाबोदोंमोन खौसे खालामनो थाखाय दा बै समाव हाबोआखै दिनैबो जुदि बयबो खौसे जानो लुबैयोबा आंथ' निश्चय बरायगोन खौसेखौ मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि फ्रि एसवेर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन लोगोसे स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9854092134 8638863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन